बेखौ बयबो सोंबाय थायो मोनसे बाथ्राखौनो बयबो कुइसन खालामबाय थायो आं दिनै खोन्थाथारनोसै आंना माबोरै गिदिर जानाय दालाय फ्लिपकार्ट मिश'फोराव मोनसे थेमानि बुस्थु मोना होमबा बेखौ हराव फोननानै नानानै लाबाय थाबानो गिदिर गिदिर जागोन आं दिनै खोन्थाबाय आरो आं रावनोबो खोन्थायामोन नङाबा आंखौ नायनाय नङाना मानसिफोरा बेलेग सिख्लाफोरनाबो गिदिर गिदिर जाबा बेलेग सिख्लाफोरखौबो नायगोन जेबो नङा दे बिराद रिकुवेस्ट खालामथाबाय मानसिफोरा बिराद सोंहरबाय थाबाय मेसेन्जारावबो सोङो लाइभफोरावबो बिराद सोंबाय थायो ओमफ्रायथ' आं दिनै खोन्थाबाय आरोना बेयो मा होनो मिश' फ्लिपकार्टफोराव मोनोना बेफोरखौ फोननानै लाबानो जाबाय ओमफ्राय मोजां समान समान नाबानो जाबाय नङाबा थाइसे खाना जाजागोन थाइसे फिसा थाइसे गिदिर जाबा मा जागोन नङाबा थाइसे फिसा थाइसे गिदिर जागोन बेखौ होनदों गिथानखौ होनदों लक्ष्मीखौबो लाबोगोन आङो सिखोमोन लक्ष्मीखौबो लाबोनानै हारि खालामजोबगोन बेखौ खालि खालामजों आरोना सचि नोंखौथ' भाइरेल खालामसिगोन इमान बिदि माया बुजिदे आइ रेजेसो आं आथिंखौमो आं आथिं आइ बे सयबार जागोन जायाखै आइ बे सयबार जागोन जायाखै ओइ सयबार खइलायबाय नै सोरबा बारा भिडिअ खालामबाय भिडिअ खालामबाय आयु जोंनो मबाइल चार्ज होदोंबा इदि मबाइलानो चार्ज अवस्था गैला सोरियो नबोमि नामा Sita, কি হল? ওই ভন্টি, আইয়ো। Goi besarnya ma जाखो दा? Aselफोरा बापरे asli lau baris labar kondai kagani kurwa solam bai hal mal Menteri khas kaya, lai long da sayang si ma.
ये सब क्या देखना पड़ रहा है। अच्छा है मैं अंधा हूँ।